Hello friends, बरायबाय Bodojobinfoofficial YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। SBI नि गोदान साख्रि ओंखारदों 2000 Vacancies जेराव हिनजावफोर हौवाफोर गासैबो जायफ्रा क्राइटेरिया गोरोबोना अब्लानो नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन। स्टेट बैंक अफ इन्डिया नि गोदान साख्रि अफिसियेल नटिफिकेशन जों नायगोन। जाय नोंथांमोना भिडिअ नायखांनानै मोजां मोनो लाइक कमेन्ट्स खालामबानो जाबाय। नाथाय भिडिअखौ नायग्रोजोब दा भिडिअ नायजोबा खायसे डाइरेक्ट स्किप खालामो थ' बेवहाय आन्दायो एन्ड कमेन्ट्स खालामो डाइरेक्ट स' नोंथांमोना भिडिअ नायजोब रिक्वेस्ट खालामदों अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन। So बिनि अनलाइना स्टार्ट जाबाय एन्ड बिनि लास्ट डेटआ 27 सेप्टेम्बरसिम थागोन थ' दायो सोलिगासिनो दङ नोंथांमोना खालामबानो जाबाय अनलाइनखौहाय एन्ड बेनिफ्राय माखासे डिटेल्स दङ दा पेमेन्ट होनोब्ला जोंहा बेंकआवहाय खायसे पेमेन्ट दानांगौ बाट बे पस्टआव STA पेमेन्टखौ दाननाङा दा बेनो जाबाय अनलाइन एप्लिकेसन लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना फार्स्टआव बेयाव रेजिस्टार खालामनांगोन आरो जेब्ला आइडि मोनो बेयाव लगइन खालामनानै अनलाइन सेक्सनाव थांनो हागोन आरो नोंथांमोना जाहाथे बेखौहाय मबाइलाव खालामो स' मबाइलाव खालामबा नोंथांमोना लेन्डस्केप मड खालामना लाबानो जाबाय अब्लासो हागोन नङाबा हानाय नङा स' बेनिफ्राय जोङो थांसै दानि अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै दा बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेसन दा बेयावनो माखासे एग्जाम डेट ओंखारखाबाय दा लास्ट डेटखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना नाथाय एग्जामा स' नोंथांमोना नभेम्बराव जागोन दा नोंथांमोना एग्जामखौहाय स्टेज 1 एन्ड 2 नांगोन स्टेज 1आ नभेम्बराव जागोन एन्ड स्टेज 2आ डिसेम्बराव जागोन आरो नोंथांमोननि फाइनाल रिजाल्टआ नोंथांमोना फेब्रुवारि मार्च 2024 आव मोनहैगोन दा बे पस्टआ जाबाय PO लेभेल नोंथांमोना स्टेट बेंकनि आन्डाराव PO पस्टखौ खोनादों जानांगौ बेनो जाबाय प्रोबेशनारि अफिसार थ' नोंथांमोना बे पस्टआव स' नोंथांमोना बाहागो लानो हागोन एन्ड जोंनि ST खथा पस्टआव होनोबा गासै 150 दङ स' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों आरो अभारअल नोंथांमोना 2000 पस्टखौहाय बेयाव नुनो मोन्दों दा जायफ्रा गोसो दङ स' नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन आरो बे अनलाइन खालामनोबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो जों बेखौबो नायगोन बैसोखौबो नायगोन A to Z नायगोन दा बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था दा बैसो होनोबा मिनिमाम जोंहा बे पस्टआव PO लेभेलावहाय स' नोंथांमोना 21 इयार्स जाथारनांगोन आरो मेक्सिमाम नर्मेलाव 30 इयार्स नाथाय जोंनि STआ 5 इयार्स बारा मोनोखाय 35 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन आरो एग्जाम फिस बेयाव नाङा जोंनि STआ एग्जाम फिस नाङा एन्ड जोंहा फैबाय क्वालिफिकेसन स' लोगोफोर जोंनि फरायनाया जाबाय डिग्रि पास जेबो पार्सेन्ट नाङा डिग्रि पास खालामबानो जागोन नाथाय मोनसे बाथ्रा बा गोबां कमेन्ट्स फैयो जे फाइनाल इयारा बेयाव इलिजिबल जागोन ना जाया बेनो जाबाय जाय एग्जाम होना दोन्दों रिजाल्ट मोनाखै स' नोंथांमोना बेयाव 100% दायो एप्लाइ खालामनो हानायनि अप्सनखौ मोन्दों आरो जेब्ला स' साख्रि जागोन अब्ला स' नोंथांमोना फाइनाल सार्टिफिकेट नोंथांमोना होनो हानांगोन पास खालामनायनि अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन दा बेनो जाबाय नोंथांमोना डिग्रि पास हयथ' नोंथांमोनाहाय फाइनाल इयार अब्लासो नोंथांमोना बे पस्टआव हागोन माने एग्जाम दोनना दोनखादोंब्ला स' दायो जों फैबाय स्टेज एग्जामनि सायाव बे जाबाय स्टेज 1 एन्ड 2 दङ स' नोंथांमोना बेवहाय मोन्दों सिलेबास मोनखादों आरो कुइसन मोन्दों कुइसना 100 कुइसन आरो लोगोसे 100 मार्क्सनि आरो बेयाव टाइमिं थायो डिउरेसन वाइस थायो साबजेक्ट वाइसआवहाय दा बेयाव नोंथांमोना नायदो एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव बेयाव पास जायोबा काट अफ थांनानै बेयाव 1:10 नोंथांमोनखौ लांगोन एन्ड बेनिफ्राय मेन्स एग्जामावहाय नोंथांमोना आरोबाव 200नि एग्जाम होनांगोन आरो लोगोसे डिसक्रिप्टिभ टाइमनि दङ 50 मार्क्सनि स' गासै 250नि एग्जाम जागोन आरो बे एग्जामा 3 आवार्स जागोन सिलेबास दंखायो स' नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा नोंथांमोना लेटार राइटिं होननाय दङ स' बेवहाय नोंथांमोना पास खालामनांगोन आरो बेयाव स' नेगेटिभ मार्किं दङ बेनो जाबाय 1/4 स' नोंथांमोना नेगेटिभ मार्किं मोन्दों जेराव नोंथांमोना जाहाथे मोजाङै होयो एग्जामखौहाय आरो बेयाव पास जायोबा नोंथांमोनखौहाय ग्रुप एक्सारसाइज लागोन बेनो जाबाय साइक'मेट्रिक टेस्टबो दङ स' नोंथांमोना 50 मार्क्सनि स' नोंथांमोना जाहाथे बेखौहाय मोजां होयो स' बेनोमोन SBI नि अफिसियेल नटिफिकेसन थ' नोंथांमोना जाहाथे मोजां बुजिबाय आं सानना लाबाय एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव फैगासिनो दिल्ली पुलिस कनस्टेबल अनलाइन एप्लाइ प्रसेस दा बेयाव स' नोंथांमोना एग्जाम होनोबा नोंथांमोना आसाम स्टेटआव जागोन फार्स्टनि स्टेज 1 एग्जामा तेजपुर सिलचर दङ गुवाहाटि दङ जरहाट दङ एन्ड लास्ट एग्जामा जाबाय अनलि गुवाहाटि एन्ड सेलारिया नोंथांमोना जोबोर मोजां 36,000निफ्रायनो जागायगोन स' नोंथांमोना मोजां सेलारि मोननो हागोन आरो स' नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान स' नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड'जब इनफो इउटुब चेनेल